एवग्रोना लादिनि गामियाव गावलिया लकेला माबायदि एवनानै जायो नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। गावलिया लकेल बायदि एवनानै जायो जोङो। Haldi ini haldi mulai नोंनि मोखांखौबो देखायखाबाय आं। गावलिया संनाय बियो संख्रि बिनि उनाव एरबाय बिनि उनाव आखाइ मोनबाय कालारफुल जानोसै गावलियायाव बिदि एवनानै जायो बेदरखौ जेबो बुस्थु होआ जों जिरा मस्ला माबा माबि जेबो गैया जास्ट सामब्राम गोजाल' होयो। dose खोबहाबसै उनाव दसे खोबहाबगोन खाथ्राखै जानायाव खाथ्रासो माबायदि जादों Bagi awal tidak melok sampai hasilnya kamu sih mana? Kamu sih enggak? Kamu sama? Ini. Iya, jas nih. Kamu dinai, kamu dinai, jangan gelilas ya. Jangan. Wih, slim.
जासिगोन गावलिया खाना बानायनाय गावलिया लकेल गावलिया दसे खोबहाबबावनानै बेदर मोननानै दै होबाय मा नागिरदोंलै ओइ थाब जायो जानायाव मास्टार रुनायनि मोनथारसै गोदौबाय रानबाथाय मोनबायबो एसे खोबहाबबावसै मोनथारसै रानबावनांगौ एसे बेदरा बिदैया लकेल गावलिया खाना बिराद बरिया खाना नङा चारिय'फाले गुदुं ब्रे ब्रे बार हाबजोबो मोननोसै मसला जिनिसफ्रा माबायदि दिनै हायावनो दोनलाजोबनाय जायो मोनबायानो माथो मोनबाय अमा बेदर जायैनि दाउदै
Biasa deh. Jalan-jalan terus jalan. Hah? Kalau itu berapa deh? Jalan-jalan coba di. Jalan. Terus jalan coba di. Kena diri. Kena udah jalan nih. Ya harus kan nggak bisa deh. Dali dong mau dali. Iya dali dong mau. Jangan jangan lu kau bilang mana kak? Kan muria jangan lu.